खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानिव्लग चेनेलाव नोंथांखौ फिन खेबसे बरावबाय सयमारसे भगवाननाय महर लानो सोनाफोर दा मुगायनिफ्राय ब्लगखौ जोबोद साइडावनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बिराद गरमहाय दिनै फुंनिफ्रायनो बाप्पा ओइ गोलोमफ्रुजोब्बाय नै मासुन्देलिनो दुंहावहाव जिफ्रा आरो दिनै सना रानजोबगोन आरोना बासिया जि जोमफ्रा ओमफ्राय सिदा सिदि आदार बहायखांनानैसो आङो इन्ट्र'खौ मारिदों नालाय नै आदारखौबो एसे देखायनोसै आरो जाखान्दा जोगोनार जिख्लाबसे दङमोन हाख्ला हाख्लिखौनो एवबाय फिसालानो ओमफ्राय फाजा एवगोन आरोना जोगोनारखौ ओमफ्राय ओरैहाय दङ जोंहा नै आलु एवगासिनो दं आङो बेखौ जागोन होनना बुङोबानो बैसागोनि शपिं दख'ना लायलायलायबा मानसि खालदा बायनानै लाबोनाया जानाय जायाखै आरोना मैया थ' आलुजों बेनो जागोन आरोना सिम्पोल सा ओंख्रि नर्माल सा ओंख्रि ओमफ्राय फिसाजोनो दालि साननानै नायदों होनबा ओंख्रिया दिनै जोंना आलुजों मानसि खालाबा बिमा बिफानि जोगोनार भाजिया फिसालानि दालिया फिसाजोनि हे भगबान जानायफ्रानो बासिख्ला नालाय मा होनबावनो आरो ओमफ्राय बे आंनि नायगिरि आगैमोना सोरबा आब' दख'नाखौ नायगौमोन आब' नोंनि बैसागोनि दख'नाखौ नायगौमोन होनदों दामनि दख'ना सोनालाय एसे लाजिलायलांबाय आं देखायनो आरोना ओइ बेखिनि दख'नाखौ देखाय नामा जानो गिबाय आरो ओंखायनो थाथ'बाय सुनानै दोनबाय आङो लाबोनानै बेलासियाव सुखादों रानखाबाय सोनानै दोनबाय आङो र' बारा रागा जोंबा स्राय गाननानै देखायगोन आरोना आङो थानो हाखाया नालाय बा फिसा बुस्थुबाबो बेजोंनो गोजोनो दाम खमनिबाबो गोजोनो ओमफ्राय दा सोरबा रायलांनो हागौ बिदि दख'नाखौ देखायो नामा बैसागो दख'नायानो बिदि जायो नामा एथ' हरेक मा होननोबो हागौ बाट अननानै बायना होनो नालाय पार्टि पार्टनार्सफोरनि ओंखायनो बिराद गोजोन आरो आङो देखायगोन आरो गानबानोथ' नुखागोन भिडिअ'थ' लाखायो जे सोनाफोर थ' र' आधा एसे एवनानै सोनाफोर नैबेखौ गारलाना हरनोसै आरोना मानसि गालाबो थाबनो गेब जायो नालाय मैयासो माने बिराद गोबावजों बायबाय आरो मानसि गालदाखौ ओमफ्राय मा होनखो फवासेयावनो 50 थाखा जाहैदों थैखादो ओमफ्राय 20 थाखानि प्लास्टिकआव खानाय दंमोन नालाय बेखौनो लानानै फैबाय आरो मुथासे बायैयानो बिराद गोबाव जाबायमोन गोदो गोदाय मालाबा बिदिनो 10 थाखा मुथा दोनोना बेखौसो बायनानै जायोमोन आरोना अमाफोरजों थ' मैयाबो आंजों लोगोसे बायनाय बुरैया ओंखारदों बेखौबो 50 थाखा फवानि बायदो ओमफ्राय खाजायाबो बायदो खाजा नङाबा गोथावखौनो मोनथारा होनलायलांबाय माथो होनबावनो बुरैयानो बिदि बुंबायबा आंखौलाय आरो मा होनबावनो दिनै ओमफ्राय आलुजोंनो सिम्पोल जानोसै आरोना माने दुगैना मा होनदों फिफाया थादोबा मा होनदों बाबाजों दुगैनोसै आयै थांनो दुगैदो फुरथिथार गरमजोंनो गगासिनो मोनखोना माखोहाय गोदाव सोरावनो ओरै दै होबाय ओरै दालि जानबाय थाथ'थोंसै बेफोरो गोदौबाय थाथोंसै गावबागाव खामानि ओमफ्राय आङो नैबे मोनसे शुट खालामखानानै दोननाय भिडिअखौ नोंथांमोनजों होनोसै गोजान नुफैयाबो आरो मोनथिनांगोन ना दा क'क्राझाराव थानाय BTC अफिसखौहाय एसे नोजाराखौ देखायलांसै आङो नायलांबानो जाबाय भिडिअआ दाख्लैनो खालामखानायमोन वाव आजिखालि BTCआ जोंना नै एकदम चाकाचाक जानानै दं आरोना मानसिफ्रा बयबो बेरायफैसोथारो नै आंजोंबो माला बै आमोलाव हाबनायमोनथाय गारिखौ इसाराव दोननांगौ खोमालै ना आइसोर ओमफ्राय आङो दिनैसो नुदों आरोना इखौ नाबा आगोलाव गैखायामोन आं मिथिलाहाय वाटार फलिं जाबाय थायो माथो नै वाव नायनानै बावबाय नोंहा नानि आयै आं फिसा नायनानै बावबायहाय ओइनै फैसो फैदो नानि मा ओइसो फैदो लाइटफोरा गुफुर नालाय एकदम सखा नुलायथारबाय नै जाथोनो बेरायफैयो नै खारनो फैयो सोरबा थाबायनो फैयो जोंहासो सेराव थानानैबाबो एकदम फैनो रोङा आरोना नायफैनोबो रोङा मानोबो रोङा नायफैनोबा बोरैब्रा नानियानो हनै माथो दा एखिनियावबा खारदाव खारसि मेरला मानसिफोरा शेयार खालामखांबायलै जायगाखौलाय मा बेसेबां शेयार खालामबावनो आरोना आं बेरायनो फैनाय फावैनो एसे लाबाय आरोना हाबसन फैनाय फावैनो नै फुरथि मोनथारदों फिसाजोआ खारदिंगासिनो दङ हाफ्लाला बेखौनो ओरैनोबा फिउ होनलायलायो आसलि अफिसा जाबाय आरोना ओइलाय
जोंहाथ' जायगाना मिन्थिखाबाय जेनेबा ओमफ्राय सोरबा सोरबा मिन्थिया नालाय एसे देखायबाय आरोना बेबादि नोजारा जानानै दङ अबस्थाया सोर गिनानै फैथारबाय आरोना नै उन्दराव आंबो हाबफेराखैहाय बेयाव माखौथ' दादा जायगानि मानसिया खामानि लानानै फैयो नङा होमबा थ' फैनानै थांफिननो हायोब्ला हटेलाव थालांलायो बेबो गैयामोनहाय आगोलावहाय फिस टेंक दंलायलाय ना दंना ना दं अहा आइ सोर मा जायोमोन मुरिफोर जायोमोनदां ना मालाय आदार दंखायो इहि नाया हनै आयो है नानि माबेलाय सुना ना बेनोथ' दै बिलाइ गाहायाव नाहरदो दै बिलाइ बे नाया गोदै जागोन आरो हो स्वाद गैयालै बे नाया आंनिबा हो है बे नाया गोथाव जानाय नङा स्वाद गैया बियो वाटार टेंकआव थानानै देरनाय नाया गोथाव जायो नामा क'क्राझारनि मानसियाबो ना खालामनो लाङो माथो बिदिनोसै दा आरामथार ना नानि आरामथार सुना इदि थानाङाब्रा इदि थानाङा ओइथिं गुफुरबो दङ हनै गुफुर दं जाथि दं फाख्रा दं साफा खालामाखैना साफा खालामनांगोन बिसोरो ओइ अन्थाइजों दै बोहैनाय होलायबाय आरो ना बाबा ओइ अन्थाइजों दै बोहैबोनानै इयाव गोलैनाय होलायबाय साजायबाय आरो ओइ सिङाव गिदिर दंथारो ओइनै ओइनै सिङाव ओइनै उन्दुनानै दङ बै सिंनिया नङा ओइलाय ओइबायदि जागोन ओइबायदि हैनानै गहारत आं बालायलाङो बाराबा जेबो नङालै गोलैबाबो बिफा सानस्रिनानै लायगोन मालाय बिफा ओइ ना गुफुरा ओइनै नोंबो दांनानै देखायहरबावनोसै बेनो अरो ना मा ना ओइनै गोथौथारना एसे गोथौना इनै गोथौथारथ' ओं इथिं बारा गोथौ नङा इथिं गोथौ मा लाबोनो मुरि नोंनिया बे आ होनबा मिथिगोनथ' गेन्द्रा गेन्द्रा जु जु होनबानो जाबाय गेन्द्रा गेन्द्रा जु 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 लायदो एम्फौ फैनायखौ जायो जु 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 नों जाजा फोरोंनाङा दे आं फिसाफोरखौ मालाबा अबेबा थांबा बिदिखौ जु जु होननानै लेंहरगारगोन ओंखायनोसै फिउ र' अनुग्रह नंगौ नङा करि पानित एक माया ए नङा एक नेफेला मा नेफेलाब दालाय माथो रोंदों आंखौ हारसा रोङा सानदों रोङो आसलि हारसा मिडियाम नैबिसो अनुग्रह करि पानित एक नापेलाब होनदों आं आरो मुरि होफैनोसो सानदोंमोन थांसै जोंबो आगान सुरफिनबाय आरोना फैदो फै राइस सकलय हा दैया बैयावसो हाय आंनि फिसाया दैखौनो नायनो हायाखै हाबजेननायनि दैखौनो आरोना थ' गोजोन मोनो सुनाफोर बेरायफैनानै आरोना दाथ' आं गोजाननिखौ बेरायफैबो होननो हाला आसपासजोंथ' बेरायफैखायोआनो थ' आंहाबो फैबाय आरोना स्टार्टिंआवनो बेनो आरोना नै महात्मा गान्धी थ' जालायबाय जानाय लोंनाय आदारनि बड'फा नोगोर आरो ओमफ्राय आरो आं मोनसे खोथाखौसो बुंनो साननानै एसे ज्राव होनसैलै आरोना दाथ' एमजे प्रिटिनि हाहाकार गन्दगल जागासिनो दं नङा होमबा बेखौथ' बेसेबां नायबावनो नायगासिनो दङ बेखौ नायनायावनो थिग थाक आहा आदा लावदुमनि निउसखौनो नुगोरगारबायना नुनानै जे ना मिनिनो ना मानो माखौ मिनिदों होनना बुङोबा बिथांनि निउसखौ नुनानैथ' मा बुंबावनो माथो मालाय बिथाङा टिकेट मोनोबा इलेक्सन दारायनोबो नागिरबाय अके बेखौ जों जेबो खालामनो हाया बयहाबो राइट्स दङ आंना मिनिनो ओंखारनाय खारना जाहैबाय मा बेमाराथ' दंखायो भिडिअ नायै कमेन्ट नायनाय आयै कमेन्टआ 100आव 80% 90%आनो जेम्स
लावदुमनि एगेन जेम्सआ दारायनांगौ आदा जेम्सआ दारायनांगौ लावदुम नों जेनखागोनसो जेम्सआ दारायसिगोन एबार मालाय लावदुमा इलेक्सन दारायनो नागिरदों आदा जेम्सखौ मानो गेजेराव बोलाजोबखो नायगिरिफ्राबो मा मोजां मोनखो आं बिसोर गथ'फोरनि कमेन्टफोरखौ नायनानैसो गन्डगल आरोना बिफाजों आंजों हनै जेम्सखौसो लागायजोब्बाय जेम्सआ मालाय हाबानि थुमथामनि हाकार जागासिनो दङ माने आसान बायनाय सना बायनाय खेरा बायनाय देखायगासिनो दङ बिस्रा आरो लावदुमनि भिडिअ मिनिनांगौ हले गोग्गो मिनिदों दे जोङो बोराय बुरि सानदों आरोना मानो जेम्सखौ लागायबाय थानांगौ होननानै आरोना ओमफ्राय लावदुम नों जेनखागोनसो लायबावसो नों मानसिनि मोजां खामानि मावगोन जानायबावसोहाय लावदुम बोरायनायफोराबो आरो सोरबा सोरबा बुंबाय सिरियासलि बर'खौ आरो गावस्राबावहोनसैसो होननानै आरोना माने बिपिएफनिबो जानानै दारायाखिसै नालाय इउपिपिएलनिबो जानानै दारायाखिसै नालाय मालाय सिदा सिदि बिजेपिनि जानानै दारायबाय नालाय बेखौबो रोनावलायबाय खोमा माथो होनबावनो जों नायबाय थानोसैल' जिखियानो जादोला मोजांल' मावलांथोंसै होननाय जानोसै आरोना ओमफ्राय खिन्थु बेयाव लावदुमा गेमस्रिखौ थेंकिउ होननांगोन दे बियो जों मानो होनबा लावदुमखौ गेमस्रिनि दारैसो सिनायदों नङा होमबा गेमस्रिनि मा होननांगौथाय फिसाय होननांगौ ना बयफ्रेन्ड जायखिजाया लिभिंआव थानाय नालाय जायखिजाया गेमस्रि लावदुमनि जरिजोंसो जों मिथिलांदों नङा होमबा गेमस्रिखौसो थेंकिउ मारिनांगोन आरोना ओइ दुखांबाय दुखानानै फैबायानो आयै सोना उलु काका उलु बोरै मानसिया आइसो फैदो फै थाव फुनसै सोना फै ओमफ्राय सनाफोर आं ब्लगखौ गोलाव खालामला आरोना बेखिनिखौनो एसे नांला बंसा बेग सोलाबायबाय गोसोन साननायखौ एसे ज्राव बुंनो लुगैयो नालाय बुंलायबाय नोंथांमोनजोंहाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो सोरबा मा गोदाव सोराव ब्लग सोयो साननो नांला आं बे दाख्लै बेरायहैनायखौ एसे होफानाय जाबाय आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय